হামবাই তিনি সিনি পাগজলা সিনি প্রার্থী সিনি বরং গোনাं সুরज ब्रह्म তাই পেগজলা জন্মজনগরनि सिनि बातायनाय बरं गोनां जे गीता ब्रह्मनि नमिनेसननो जों फाइमान जाखा नों जेथा जों माने समान समान माने किन्तु समान समान बादायलायनाय माया किन्तु तिनि नुक जाखाना नरक तिनि अर जे जों दुइटा केन्द्रनि जे नमिनेसन माने बोसोर लुखरं फाइ खायका अब नमिनेसननि अब बिजय मिছিল अमाकिनो सिनि इलेक्शन दिकारनानि अब सिनि लुखरंनाय दङ इलेक्शन का मीन्स रिजल्ट 100% और कबलायनाय सिनो दुइटा जागो गा और सिमिया जे जगह जों बातायो और कबलायनाय जों 28 जानि साया बुनाय मं फरिया जेता बासो अकक सानाय जों 24 टा 25 टा बाय सिनि 23 सेकेन्ड दिनै द्वितीय बार 23 जों ADC मथानो दखल खायनाय मथानो चालकनाय आबा जों सायमानो दिनै लुकुरांनो बेलेके हामबाय ताबुक जरा महाराजा लगिरि माबागि दिनै 21 नि बाय ताबुक अनेक हाजार 21 से माके राजा हामुके 21 नि परे जे बरक अन्य पार्टिन जे तंगाय रक बेबा मथा जइन खायका किन्तु आबने बागिनो ताबुक तेबे रेजाल्ट काहामंनाय गंगाय बाय पासनाय ताय सिबो बायनाय नै सायमानो दिनै लुकुरांनो बेलेके हामबाय नमसुङो महाराजा लगिरि तंगा बागि हाकिन लगिरि तंनाय नै जतो लुकुरांनो कयना मसुङो हामबाय